ओइ बिगुर सिखारथ' बा गोदो गोदो सिमां नुलायथारबायब्रा बियो बिमा बिफाजों मोनजादों नंखौना माखोब्रा बेलाय ओइ बिगुर सिखारथ' आया आं मोनबाय फैसा हर फैसाया आया दैमालु जोहोलावसो अरखो ना सिखोना जोहोलावसो अरखोब्रा बेखौलाय मा फाव जाखोब्रा बेलाय आया आरो मोनबावबाय नै मोदायसो अरमारबायगोनलै नोंखौ र' दै सानथिलायदां फैसाया हर नोंखौ माबादि मोजां मोनदों बियो नायनां र' आरो मोनबावगोन नायबाय था आया नों मारखौसो एबार गैया आंना न' आयौ माथो बोरैबासो जासिथारबाय र' नोंखौ ओइ बिगुर मा जालाबायखोब्रा दासो सुथि मोनदों आंहालाय थासो गिलदोंमोन दा मालाय फैसा खामायनो नागिरबा नों मा खिबु होन नोङो सिमाङाव फैसा खामायनाय आंहा जि फैसा मोनदोंमोन बोरो र' आंनि फैसाखौ खावजोब्बाय नोङो माबा फैसा खावनायसो होनलाबायबाय लब्बा बिनिखायथ' बयजोंबो लब्बा होनजायोलै बियो बिमा बिफाजोंबो लब्बा गोदाव सोराव ल' थखायदो नोंना जाख्लबनो जाख्लब फैलाय ओंखारबोलाय बायह्रायाव मा खालामनो नायफैलाय नों मानसिया फैलाय जाख्लबानो नोंखौ बोरो ओइ साला बै साला हरलाय आदै आंहालाय सिमांसो नुदोंमोन दा सिमां नुदों दासो मिथिदों नङा होमबा सानबेसे बिदि थाबायबाय थानांगौब्रा दा थाबायाबा नोंखौ आं बाना लानांगौ जाहैबाय आं नोंखौ बानो थिनदों नामा नुवाखै मालाय मटरजों माबादि थांलाय फैलाय जागासिनो दङ बै दखानाव मा जानो गोसो आं जाहोगोन फै उखैबायबोलै जा माखौ जानो जा ओइ दखानदार फैलाय होद नैबेखौनो जानोसै बेजों उदै बुङो बिगुरा जानो लुगैनानैसो लेंबोखाथारदों बियो आया मा जालायखो बेलाय हिनजावफोरखौसो नाहरलाय फाग्लि दानि जुगनि हौवाफोर आया दावखोबावैसो जानो बायदि नायदों र' आं थांनि लुगैदों बियो ओइ माखौ जानो बायदि नायदों सिख्लाफोर नुफेराखै नामा मेगन नुवा जारौ बियो उन्दैनिफ्रायनो खाना नों बेखौ मेगन नुयो नंदों नामा औ नुवा बिमा बिफाया बिराद डाक्टार सिकित्सा खालामबाय थेवब्लाबो मोजां खालामनो हायाखिसै ओइ लब्बा नों नुदों बेलाय नुवा जारौ सरि दे आंहा बेखौनो गोरोन्थि सानफ्लांदों दे आबौमोन थादो दे जारौ नै जाम्बा थांबाय आं नङाब्ला गैलामोन नोङो थांबाय मोदोमसो मावजोब्बायमोनलै आंना जाग्लब सिथा आबौ होनलांनाया जोंखौ नों बांद्राय गायथियालै आं बादि माहाजोन जानो सोलों आं बेसिबां लजिं दोनै जायो मा जानला मोनला खोथा बुङो नै मानसिखौ नायबाथ' गोदो उन्दैयाव राभाफोरसोमोन नामाब्रा बिगुरालाय नै आंना मोनबाय न'आ गोदाव सोराव खोथा दाबुं आंखौ न'आव मानसि दंना दङ सोर जाखो आंसो जाख्लब आगै जाख'मोनसोलाय थाब फैदो फुनांगौना फुनाङाब्रा
फै ओइ खुबाय थानाङा आंनि न'खासो जिरायदो उम ओइ कबिता बिफा ओजों फैनायसाय नै माहाजोन फैदों